गिबियाव खुलुमनाय जासिबाय। दिनैहाय जोंहा मोनसे मोजां खौरां होननानै जों बुंनांगोन जे जोंनि मोनसे समनि जोंहा बिएलटिनि दैदेनगिरि, मोनसे समनि बिपिएफ दोलोनि लेङाइ आफादगिरि आरो मोनसे समनि बिटिसिनि जोंहा लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा मानगोनां जोंहा खाम्फा बरगयारि बिथाङा जोंनि UPPL दोलोआव बिथाङा गाबोन थामहिनबा 8 फेब्रुवारि 2028 इं अक्ट'खालि बिथाङा जोंनि दोलोआव हाबनायनि बे साखाफाराया दिनै सोलिगासिनो दं आरो जोङो बिथांनि जे हाबनो बा जोंजों आखाइ हमनो नागिरनाय बे बाथ्राखौ लानानै जोङो रायजो राजाफोरनिसिम मोनसे जोङो फोसावनो जों सिगांदों जे जोङो खोब गोजोननाय जोङो जासिगोन। जोङो बिथांखौ जोंनि गोसो गोरबोनिफ्राय जोंनि दोलोनिफ्राय जों बिथांखौ बरायनाय जासिगोन। मानो होनोब्ला जे मोनसे समाव बिथाङा बर' जाथिनि थाखाय सोमावसारबोनानै थांनाय 2003 मायथाइयाव बिथाङा बिटिसि गोरोबथा खालामनायावबो गोख्रों बिफाव लादोंमोन आरो बिथाङा फैयै फैयै राजखान्थियावबो लेङाइ आफादगिरि महरै बिथाङाबो बिबान मावनानै खामानि मावबोदों आरो लोगोसे थांनाय बिटिसि सरकाराव बिथाङा सासे लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा महरैबो बिथाङा खामानि मावदोंमोन आरो बिथाङा दिनैहाय जथेस्थ' राजनितियाव राजनिति बिथिङाव बिथाङा गोख्रों मोनसे बिफाव लानानै खामानि मावबाय थादोंमोन आरो दिनैहाय फैयै फैयै बिथांमोननि दोलोआव माबा मोनसे जेंना थानायनि थाखाय गोरोबलायैनि मोनसे थासारि फैनायनि थाखाय निस्सय बिथाङा बिपिएफ दोलोआव थानानै खामानि मावनो मोनसे थासारि मोनैखाय दिनै UPPL दोलोनि सरकार थामहिनबा मानव गेदेर प्रमद बर' दैदेननाय जे सरकार UPPLनि जे सरकार बे सरकारखौ बिथाङा मोजां मोननानै आरो जोंनि UPPL दोलोनि आदर्श आरो सानस्रिखौ मोजां मोननानै बिथाङा जोंनि दोलोसिम बिथाङा खर' गंग्लायनाय बा जोंनि दोलोआव हाबनो नागिरनाय बे बाथ्राखौ जोङो खौरांखौ मोननानै जोङो खोब गोजोननाय मोनदों आरो बिथांनि जे जोंनि दोलोआव आखाइ हमफैनो नागिरनाय बेखौ जोङो गाबोन जोंनि चिरां जिल्लानि सिङाव थानाय 12 नं चिरां दुवार समष्टिनि सिङाव नैबे थाइखाजुरा गेवलां गेलेग्रा फोथाराव जोङो बिथांखौ गाजा गोमजायै बरायनो जोङो थांखि लादों। जोङो 1 रिंगायाव बिथांखौ जोङो बरायनो जोङो सिगांदों आरो जोङो मिथिनो मोनदों जे बिथांनि बिपिएफ दोलोनिफ्राय जोंनि 12 नं चिरां दुवार समष्टिनिफ्राय 400निख्रुइ बांसिन बिथांमोननि दैदेनगिरिफोर बिथांमोनहा बाहागो लाफैनानै जोंजों आखाइ हमफैगोन आरो इयुननि समावबो आरो थाबोनाय माखासे जोंनि दैदेनगिरिफ्रा बिथांजों निस्सय बाहागो लानानै जोंनि UPPL दोलोआव हाबफैगोन जों बेखौ मिजिं खालामो आसा खालामो बिथांखौ जोङो बरायगोन आरो गोसो गोरबोनिफ्राय जोङो साबायखर जासिगोन। मानो होनोब्ला फैबाय थानाय समाव जोङो बे बिटिआर सरकारखौ बा जोंनि थांनाय 2020 मायथाइनि जे बिटिआर गोजोन गोरोबथा बिनि मोनफ्रोमबो दफाखौ मावफुंनांगौबा जों खौसे जानांगोन। खौसेनि गेजेरजों जोंनि इयुनखौ जोङो थि खालामनो हानाय बेबादि थासारिखौ जों निस्सय खालामनांगोन आरो बिथाङा बे नोजोर आरो थांखिखौ लानानैनो निस्सय जोंनि दोलोआव हाबफैदों आरो इयुनाव जों ज' जोङो खौसे खामानि मावलांनानै जोंनि गिदिरथार जे जोंनि न'खर समाज हादोर ओनसोल आरो हादोर दानायनि जे थांखि आरो नोजोर बेखौ जोङो जयैनो मावफुंनो हागोन आं बेखौ मिजिं खालामो। बिथाङा जे गावनि दोलोखौ गारनानै UPPL दोलोआव हाबफैनो नागिरदों बिपिएफआ माबायदि खहा जागोन सानो? दिनैहाय जों जथेस्थ' बेखौनो बुंनो हायो जे मोनसे समाव बिपिएफनि दैदेनगिरि होननानै बुङोब्ला जों 3 मानसिखौ जों खोनादोंमोन। सासेया जा हाग्रामा महिलारि, सासेया चन्दन ब्रह्म आरो सासेया खाम्फा बरगयारि। दा बिथांमोननि गेजेराव जों दिनैहाय नुनो मोनबाय थांनाय 2024 मायथाइयाव आसामनि मोनसे समनि मन्त्रि आरो बिपिएफ दोलोनि लेङाइ आफादगिरि बिथां चन्दन ब्रह्मआबो जोंनि UPPL दोलोआव प्रमद बर' दैदेननाय जे UPPL जोंनि सरकारजों बिथाङा हाबफैदों आरो बेबादिनो दिनैहाय जोंनि मोनसे समनि गोख्रों दैदेनगिरि जाहा खाम्फा बरगयारि बिथाङाबो जोंनि दोलोआव हाबफैदों आरो गोबां दैदेनगिरिफ्रा दिनै जोंनि दोलोआव हाबफैनायनि थाखाय दिनै बेबादि मोनसे थासारि जोङो नुगासिनो दङ। आसा खालामो गोबां बिथांमोननि बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा हा गिसिखानाय बादि बिथांमोननि गेजेराव गिसिखागासिनो दङ आरो जोङो आसा खालामो बिथांमोनहा निस्सय गावसिनि दोलोखौ नागारनानै जोंनि दोलोआव जुदि हाबफैनो नाजायोबा जोंनि दरजाया खुला। जोङो बयखौबो
जोङो बजबनानै लागोन इयुनाव जों निस्सय जोंनि इयुनखौ जोङो थिग खालामनो हागोन जों बेखौ मिजिं खालामदों दा बेनिखायनो जोंनि 12 नं चिरां दुवार समस्तियाव BPF होननाय हानजाया बाहाय जे गोख्रों जानो हाबावगोन जों बेखौ मालाबाबो नुवाखै आरो बिथांमोना निस्सय बाहाय BPF थानाय नंला बे बाथ्राखौ जोङो स्पष्ट बुंनो हायो दा बेनिखायनो फैबाय थानाय समाव जथेस्थ' BPF दोलोआ गोबां खहा बिथांमोना जागासिनो दङ आरो जागोन आं बेखौ बुंनो हायो।